लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेशनाव मोनब्रैसो खौरां लाबोदों जायफोर नोंथांमोननि थाखाय गोनांबो जानो हागौ। दा बेयाव गोदान गोजाम जानो हागौ, नोंथाङा नुखांबायबो जानो हागौ एबा नोंथाङा दासो मिथिगोनबो जानो हागौ। दा बेफोरखौ फैदो फारि फारि मा नोंथांमोनहा नायनानै लालांदो। थांनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट, जाहाथे नोंथांमोनहा बेबायदि निउस आपडेट मोननांगौनि थाखाय नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दानो, आरो नटिफिकेशन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथंमोननि सिगाङाव डक्टर नार्स बिथांमोनखौ कर'नानि थाखाय हाबनो होआब्ला गिदिरथार खैफोद जागोन। अर्थात दा कर'ना भाइरासनि जानाखि थासारि, बे थासारियाव नोंथांमोननि गामियाव, नोंथांनि न'आव, नोंथांनि टाउनाव, नोंथांनि दरजायाव सरकारनि बिथोनफारि बादियै डक्टर नार्सफोरा माखासे खौरांनि थाखाय, माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथांनियाव खाथियाव थांदों जानो हागौ। नाथाय जुदि नोंथाङा बा नोंथांनि गामिया जुदि बिथांमोनखौ सोआब्ला आरो बिथांमोननि सायाव गाग्लोबोब्ला बेयो जोबोद गेदेरथार मोनसे जेंना जाजागोन। दा बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जायफोर डक्टर नार्सफोरखौ आघात खालामगोन, बेयो सरासनस्रा आघात जादोंब्ला 3 दाननिफ्राय 5 बोसोरसिम जेल जानांगोन आरो 50,000निफ्राय 2 लाखसिम जरिमाना होनांनो हागौ होनदों। आरो जुदि डक्टर नार्स बिथांमोनहा बांद्राय गोब्राबै जोखोम जायोब्ला 5 लाखसिम जरिमाना जागोन आरो 7 बोसोरहालागै जेल जानांगोन होनना बुंदों। दा बेखौ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्टार बिथां प्रकाश जावडेकार बिथाङा बुंदों। नोंथांमोनहा नुनो मोनदों प्रकाश जावडेकार। दा बिथांनि बे बोसोन बादियै जोङो सोलिनांगोन आरो जों स्वाभाबिक बागै सानोब्लाबो नुनो मोनगोन नोंथांमोनहा बेयो जोंनि थाखाय साबजाथाव नङा। जाहाथे जोङो बिथांमोनहा जोंखौनो हेल्प खालामदों, बिथांमोननि सायाव जों मानो अयथासार खालामनो। दा बिनि उनावहाय नोंथांमोना दिन्थिनो लादों सासे सोमोनांथाव बा जोबोद बाख्नायजाथाव लिरगिरि बिथां गेदेमा राखाव बसुमतारी बिथाङा गावनि फेसबुक पेजाव बेसेबां बिजाब लिरखो, मा बिजाब लिरखो, बबे बोसोराव बेबायदि बिजाब लिरबोखो, दा बेनि फारिलाइ गावनियाव होदों। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव मानो होनाय जादों नोंथांमोना साननो नाङा। बेखौ बेहाय दङ जायफोर फरायसाफोर कलेज आरो इउनिभारसिटियाव फरायनाय बिथांमोननि थाखाय डेटा नांगौ जानानै फैयो, बिजाबनि हिस्ट्रि। दा बेफोरखौ क्रन'लजियै नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन। माखासे क्रिटिसिजम बिजाबफोराव एड खालामनानै होयो, बेवहाय नाथाय माखासे टाइपिं मिस्टेक बायदिसिनानि थाखाय मिस्टेकबो जायो। नाथाय लिरगिरिनिफ्राय, नंगुबै लिरगिरिनिफ्राय मोननाया बेयो गेबें जायो। दा बे जिहेतु बेनि थाखायनो बेयाव नुनो मोनगोन। आरो जायफोर बिथांमोनहा बिजाब फरायनो जोबोद मोजां मोनो, बिथांमोनहा सिलेक्सन खालामनानै बेखौ बिजाबफोरनि मुंफोरखौ नायै बायनानै फरायनो हानाय जागोन, लिरगिरिजों एडजास्ट खालामनानै। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ होनाय जादों। गासै बिथाङा 25था बिजाब दङ, 25था बिजाब आरो ओंखारबावगोनबो होनाय जादों। नाथाय ओंखारखांनाया 25था दंसै, 25था बिजाबफोरखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानानै फरायनो गोसोबा फरायनो हानाय जागोन आरो फरायसा बिथांमोनहा बेखौ लानायनि गोनांथि दंथारो। दा बेनिफ्राय नुनो मोनगोन मोनसे सोमोनांथाव जाथाय, जाय जाथाया दिनैसो फार्स्ट भारतबर्षआवनो जादों जानो हागौ। गुजरातनिफ्राय आसामसिम थाबायनानैनो सासे आसामनि सुबुङा सौफैबाय। दा बिथांनि मुङा जादों जादब गगৈ। बिथाङा नगावनि, गासै गुजरातनिफ्राय जोंनि नगावसिम बिथाङा 2900 अर्थात 2900 किल'मिटार थाबायबोबाय। दा बे थाबायनाया जोंनि लकडाउननि थाखाय जादों आरो लकडाउना 27 मार्च जाजेननायनिफ्रायनो 27 मार्चनिफ्रायनो बिथाङा थाबायजेनदों होनदों। 27 मार्चनिफ्राय थाबायै बिथाङा गावनि हावै सेन्देलजों थाबायबोथारनानै दिनैसिम मैयानि गेजेराव सफैनो हादों आरो बिथांखौ जोंनि आसामनि सावस्रि बिफाना लानानै दा सावस्रि फाहामथाय होगासिनो दङ होनदों। दा बिथांनि सोमोन्दै गोबां डिबेट जादों, अर्थात गोबां सोंनाय फिननाय जादों निउस चेनेलाव। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव थांनानै नायनानै लानो हानाय जागोन बिथाङा मा अबस्थायै माबोरै बेखिनि सौफैखो। दा बाहाय सुंथाबै बुंनो लादों, बिथाङा जानाय गैया होनदों, नै दाखालि सौफैनानैसो जोंनि आसामावसो ओंखाम बोथिसे मोनजादों होनदों। हरैहाय लास्ट 27आव जेसेबां ओंखाम जादों बेखिनियानो, ओमफ्राय बे बाखिखौ बिस्कुट जानानै लामा बिस्कुट जानानै आरो दै लोंनानै बे बिस्कुटफोरजोंनो बेयो थाबायबोयै सौफैदों होनदों। दा बेखिनि आरो गोबां जारिमिन दंबावो बिथांनि बे गोलाव समाव। नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन, डिसक्रिपसनाव लिंक दङ। मानो होनबा बेखौ नायोबा जोङो माबा मोनसे गियान मोननो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोननि थाखाय लाबोना होफैदों खन्थाइ बिबार ग्रुप। खन्थाइ बिबार ग्रुपआ मोनसे फेसबुक ग्रुप आरो बेयावहाय वाट्सएप ग्रुपबो दं। बिथांमोना बेयाव मोनसे जोबोद मोजां राहा लादों। बेयाव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय होदों, खन्थाइ लिरनानै आवरायनाय बादायलायनाय बेयाव नोंथांमोननि थाखाय लाबोना होफैदों। बे खन्थाइ लिरनाय बादायलायनाया मोनसे नाम्बार दंखायो, गावसोरनि कन्टेक्ट नाम्बार, वाट्सएप नाम्बार। बे वाट्सएप नाम्बाराव हरनांगौ। वाट्सएप नाम्बाराव जुदि हरोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों 9101638654। बेहाय नोंथांमोना हरबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै। दा बेयाव मा रुल्स दङ आरो बेसेबांसिम
30 एप्रिलसिम दैथायहरनो हागोन होनदों। बेनिफ्राय बिथांमोनहा मा होनो माखासे रुल्सफोर बानायना होदों। जायखिजाया खन्थाइखौनो आवरायनानै हरनो हागोन होनदों, नाथाय गावनिल' ओमफ्राय भिडिअखौ इडिट खालामनो नाङा, नोंथाङा लाइभ नुजानानै हरनो हागोन होनदों। बाहाय नोंथाङा लेन्डस्केप हथात मबाइलखौ खायलेङै लानानै जाहाथे फुल भिडिअ जायो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरदों। बेखौ खालामनानै नोंथाङा नोंथांनि महरखौ नुजाहोनानै लाइभ भिडिअ आवरायनानै बेखौ हरनांगोन। सर्ट भिडिअ खालामनानैबाबो गासैखौबो खन्थाइखौ आवरायजोबखांनानै नोंथाङा दैथायहरनांगोन होनदों गावसिनि वाट्सएप नाम्बार दहाय खिन्थाखानायाव। बेनिफ्राय खिन्थाहरनानै गावसोरो सेलेक्सन खालामगोन, सासे गागि लिरगिरिफोरनि जोहै बेखौ सेलेक्सन खालामगोन होनदों। आरो जुदि नोंथांमोनहा जिहाय देरहानो हायोबा प्राइज दङ 700, 400 आरो 300 सेथि नैथि थामथियै, आरो बेखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआवनो सोनानै हरनाय जागोन होनदों। आरो खन्थाइफोरखौ मोजां सायख'नानै बिथांमोना गावसोरनि इउटुब चेनेलाव हगारगोन होननानै बुंदों। दा बेनिखायनो साफ्रोम बादायारि फरायसा लोगो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय, गागि लिरगिरि बा साफ्रोमखौबो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। सेस्था खालामगोन आंबो हरनो, नोंथांमोनहाबो नाजाबानो जाबाय। बेनिफ्राय नुनो मोनगोन कर'ना भाइरासनि आपडेट। कर'ना भाइरासनि आपडेटआव नोंथांमोना नुनो मोनगोन आसामनि बेलायाव जेबो गैथ'वा, बेखिनियानो दं दाख्लैनिजोंनो। दा मुलुगनि बेलायाव गासै 26,37,911 केसेस, बेनिफ्राय थैनाया 1,84,235 सा। भारतनि बेलायाव 16,454 सा एक्टिभ, बेनिफ्राय 681 सा थैनाय। बे दिनैनि आपडेट गोजा 23 एप्रिल। बे नोंथांमोना नुनो मोन्दों मोननैखौबो। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै दाबाव। आरो नोंथांमोनहा गुबुन बेबायदि निउसनि अनगायै गुबुन केटेगरि वाइज साबजेक्ट वाइज नोंथांमोनहा भिडिअ नायनो गोसो जादोंब्ला आंनि चेनेलनियाव थांनानै चेनेलनि प्लेलिस्टआव हाबनानै नोंथांमोना प्लेलिस्टनि गेजेरजों नायनानै लानो हानाय जागोन। मोनफ्रोमखौबो मा भिडिअ दङ नोंथांमोना नायनानै नुजोबगोन। दा बेहाय पिपुल टक नुनो मोनगोन, आर्ट नुनो मोनगोन, क्रेफ्ट नुनो मोनगोन, इडुकेसननि आलदा नुनो मोनगोन, निउसनि आलदा नुनो मोनगोन। दा बेफोरबायदि गुबुन केटेगरि वाइज रानना दंखायो, लिस्ट दं, नोंथांमोना बेखौ थांनानै नायनो हानाय जागोन। खनसेबाव नायनायनि थाखाय साबायखर बावबाय, गोजोन्थों।